हेल' खुलुमबाय लोगोफोर माबा मोनसे दाय दोङो फैसाखौ बेबायदि कालार फोननानै आंनियावसो होफैदो आरो ओमफ्राय आङो बैसोरनि दखानाव माबा माबि बायबाबो माबा माबि बायहैबोला आरो बिदिनो दखाना लाया गगा मोननायानो खैबार दावजाबाबो गायाखै बेनोसो जादों जेनेबा कास्टमारा आंनियाव खानाय सिनना हैनाय आरो ओमफ्राय आङो बुंबाय बेखौ होद एदुन हाजार पेलिटि होनना बुंबायमोन आं होद जाब' होनबाय बेबायदि फैसाखौ बेबायदि कालार फोननाङाब्रा बेबायदि फैसाखौ कालार फोननाङा फैसाखौ मोजां लानो बारला फैसाखौ मोजां जमा खालाम मोजाङै ला बेबायदि जानला माला कालार फोनलायनो नाङा आंबो दुखु मोनदों जोंनि गासैयाबो दुखु मोनदों आरो दाखालि एस' फैसा दिनो हायनायमोन आरो बेबो लायासै नै फैसाया माबायदि हायदों नालाय फैसाया माबायदि हायदों बे फैसाखौ जानला मानला माबा खालामनाङा मोजां लानो बारला बेबायदि फैसाखौ मोजां लानो नांगौ नैबे फोथाराव कालार फोनो नाङा सोरबा फुजा खालामनायाव बेबायदि कालार नांलादोंमोनदां दाखालिबो फागुवायावबो बेबायदि फोथारखौबो कालार फोनलादोंमोनदां आं बुंखाबाय दै आं बुंखाबाय रायजोफोर बेबायदि फोथारखौ कालार फोनो नाङा आरो नैबे फोथारखौ मोजां लानो बारला कालार फोनो नाङा आंबो दुखु मोनो जेनेबा कास्टमारा आंनियाव खानाय सिननाय हायबाला आंनियाव बेखौ होयो आरो आङो बै दखानाव माबा माबि बायबाला बैबो लाला होमबालाय सोरनि अननाय बिलाय सोरनि अननाय बयनिसो जागोन नेपालासो बेखौसो आंनो होफैदोंमोन आं खानाय सिननायाव होनाय बै नेपालिया आंनि खानाय सिननायाव होनायमोन बिसो दाय जादों हाथ सोलायनांसिगोन नङाब्ला उदालगुरि बेंकआव लां फैसा दिनै गोलाव फैसा दिनैखौ उदालगुरि बेंकआव लायो नैबेयाव लाया नैबे आमजुनाव लाया नैबे बसासो ना बे बेंक नङा बियो बेंक नङा बे बसासो उदालगुरि बेंक गोदोरफोरावसो लायो बेंक गोदोरा जाबाय बे सरकारनि बेंक गोदोरावसो लायो बिदि फैसा दिनायफोरखौ नैबे बसाया लाया बेबायदि फैसाखौ बे जाबाय बसा बै जाबाय बेंक गोदोरनिया जाबाय सरकारनि बेंक गोदोर बेयाव जाबाय लायो आं खेबसे पासस'आ बहुद गोलाव दिनायमोन आरो बेहालागै बेनिफ्राय बेहालागै बहुद गोलाव दिनायमोन पासस'आव र' आं खिनो सिगाङाव आरो दिनैबाला आं बुंदों पासस'आ नैबेनिफ्राय बेहालागै गोलाव दिनायमोन होनबालाय मा बेयाव लायाखै उदालगुरियाव बेंकआव लांबाय लाबाय उदालगुरि बेंकआव दोनहैनांगौ बोथोर दिनायफोरखौ नैबेखौबो उदालगुरि बेंकआव दिनै थां आं बुंखाबाय बेबायदि फैसायाव कालार फोनो नाङा आरो बेबायदि पासस' फैसायावबो कालार फोनो नाङा आरो फैसाखौ मोजां लानो बारला आरो फैसाखौ फिसिनाङा फैसा फिसिबाबो बै दखानियाबो लाला आंबो दुखु मोनदों नैबे बोथोरखौ फिसिनायखौ आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालाम हाजार बुहुमाव मानसिफोरा मिथिनायनि बेबायदि कालार फोनो नाङा होननानै
बेबायदि मानसिफोरा मिथिनायनि अननानै शेयार खालामना हो आरो लाइक खालामना हो आरो मोजां मोनदोंबा कमेन्ट खालाम हाजार हाजार मानसिफोरा मिथिनायनि शेयार खालामना हो रायजोफोर दे